50 लाख लाबाय थानानै बिथांमोना मानो एन्जयमेन्ट खालामबाय थाखो? BTC सुक्तिखौ एकर्ड खालामनायनि 6 माह उनावनो बिथाङा BTC सुक्तिनि प्राय 90% दफाफोरखौ बिथाङा इमप्लिमेन्ट खालामनो हादों। नाथाय दिनै BTR एकर्ड जा खालामदों बिथांमोना 5 बोसोरावबो माने 30% बो बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै बिथांमोननि सुक्तिखौ। आंनि मुङा ओरैनो थुसिगालि बाय डकुमेन्टसआव फुलबुनि नार्जारि। ओके। ओमफ्राय मेडामनि मोनसे मेथाइखौ खिथानो हागोन ना? औ आं फिल्मनिखौनो खननानैसै दे। ओरै खननांलाया ओरै नामखौल' खोन्थाबानो जाबाय। नोंनि थाखाय आंनि जोनोमनि बायफ्लेलांबाय आंनि। आच्छा औ। थेंक इउ मेडाम सिनायथि होनायनि थाखाय। खुलुमबाय। आंनि मुङा बिना ब्रह्म। ओमफ्राय मेडामना मेथाइया मोनसे बुंनो हागोन ना? मेथाइयाथ' गोबां दं बेनि गेजेरावनो दोंसे आंनि गोसोआ मानोथाय ओरैनोसैनि। आंनि गोसोआ मानोथाय। औ। आंनि गोसोआ मानोथाय नोंखौ लोगो मोनब्लाथाय बुलबुल मोनोथाय आंथ' मिथियाहाय। ओके बिराद मोजां मेथाइ बिराद। आंनि मुङा जुमुथि गयारि। ओमफ्राय आङो चिरां बिजनिनि। आच्छा औ ओमफ्राय मेडामना मा मेथाइ दंमोन ओरैनो मोनसे? आंनाथ' ओरैनो आं फकबो खनो नालाय। ओमफ्राय बुदांजों माखासे दं बे नै आगै सना खारसन हैनो होननाया बेफोर। ओमफ्राय रेडिअ'आव ओमफ्राय रेडिअ'आव आंनिया माने हर गेजेराव सोखोनायनाय खुंगुरानो। आच्छा। गायदोंसो नंबाय आं सादा फाग्लिया गायदोंसो नंबाय आं सादा फाग्लिया थगायाखैहाय नोंलाय माथो लेखा रोङानो थगायाखैहाय नोंलाय माथो लेखा रोङानो लेखा रोङाबोला माबोरै रायजोखौ जानो। थेंक इउ मेडामनिसिमबो। आंना पुर्निमा बसुमतारी आगोलाव बिजनिनिमोन दा क'क्राझाराव जाहैबाय। ओमफ्राय मेथाइयाथ' मा होनो दारिमेनायानो बांसिन पपुलार। दारिमेनाना गुस्थि थरलाला खानाय मोनफ्रामलायनाय खट लंपेन गाननानै आंखौ नायफैदोंमोन थांफानोसो ब्रा ब्रा लिंथारदोंमोन। ओमफ्राय माबायाव बिसायाव एवार्ड मोननाया बे मोनलै आं गाना बावलायलांबाय जोंनिया गोसो गोरबोनि। आंनि अननाय। थेंक इउ आब'निसिमबो। खुलुमबाय। आंनि मुङा रिता बसुमतारी आं क'क्राझारनिनो। ओमफ्राय नोंना मेथाइया मा दंमोनलाय आब'? मेथाइयाथ' दङ फकबो दङ मदार्नबो दङ दा आं साबसिन मोजां मोनो खेबसे नुनायावनो आं फाग्लि जाबाय। खेबसे नुनायावनो आच्छा। खेबसे नुनायावनो आं फाग्लि जाबाय खेबसे नुनायावनो आं फाग्लि जाबाय खेबसे नुनायावनो आं फाग्लि जाबाय खेबसे नुनायावनो आं फाग्लि जाबाय। बेनोसै आरोखि। थेंक इउ। आंनि नामा साइन' ब्रह्म। आङो दतमानि खुगा मेथाइ खनगिरि। आं बांसिनानो खुगा मेथाइखौ मोजां मोनो। बेनिफ्राय आङो मोनसे समाव खनदों आदा बिनयजों ओइ गुमै दबा फलान अनेकथा खननाय होमबाबो आं बेखौ मोजांसिन मोनो आरो। खुलुमबाय। आंनि मुङा फुलमथि बर'। आङो थाराइबारिनिमोन। आङो जावजाबो खनदों आदा बिनयजों बांसिनानो जावजामोन आरो मेथाइया। ओमफ्राय दा सिंगेल दङ जौ फाग्लाबाबो आंनि बयफ्रेन्डआ बे आरो। जौ फाग्लाबाबो आंनि बयफ्रेन्डआ आंनि सनाखा सिग्रेट फाग्लाबाबो आंनि बयफ्रेन्डआ आंनि हिर'खा मालाय जेखि साना जेखि बुङा आङो जेबो साना दानि जुगनि सेंग्राफोरा बिदिनोसै आंनि सनाखा ओइ आंनि हिर'खा आंनि सनाखा ओइ आंनि हिर'खा। बिराद मोजां मेथाइ बेबो। बिथाङा आब'आबो गोबां मेथाइ रोजाबबाय आरो रेडिअ'आवबो गोबां मेथाइ रोजाबबाय। दा
थेंक इउ सै आब'निसिमबो। थेंक इउ। आंनि मुङाथ' मेन'का बसुमतारी। आं थायो थेङापारा दुब्लिबारियाव। आच्छा क'क्राझार ना? क'क्राझार। औ औ औ। ओरैनोथ' आब'ना गोबां मेथाइ दङ नङा होमबा? ओरैनो सबसे साबसिन नोंनि खननाय मेथाइ अबेखौ साबसिन मोजां मोनो नों? आं मोजां मोननायाथ' बहुद दं। जायखिजाया रैखाथिनि आङो आदा बिग्रायजों आंनो खननाय आं जिउनि दावबायारि बेखौ आं जोबोद मोजां मोनो। सानैजों दुएट खननाय आरो बेखौ आं जोबोद फसायो आरो। ओमफ्राय अबेखौ साबसिन खननो मोजांसिन मोनो नों? मानो एसेबां आं मोजां मोनो नोंखौ बेखौ आं मोजां मोनो आरो बेनो आरो। मानो एसेबां आं मोजां मोनो नोंखौ मानो एसेबां आं गोसोखाङो मानो एसेबां आं मोजां मोनो नोंखौ मानो एसेबां आं गोसोखाङो। थेंक इउ। आरो खुलुमबाय। दे आब' एसे नोंनिखौ खिथाहरफिनदो इन्ट्रडाक्सन। आंनियाथ' जायगाया दुधनৈ गामिया जायगा निजिंफारा नामखौथ' मिथिखाबाय जानांगौ सुजुमा दैमारि बेनो आरो। ओरैनो आब'नि मेथाइफोरा मा मा दंमोनलाय? आंनि मेथाइआथ' गोबां दङ। रोनसुन्द्रि गोसोनि आइजोजों आइजो गोसो फागुन औ आइजोजों आइजो बे मेथाइआ आब'निनो? आइजोजों आइजो बर' आइजो हारिनि गोदान जोहोलावजो आइजोनि मान हारिनि मान आइजोनि मान हारिनि मान जेनिबो जेरावबो गोसारहोगोन जों हायेन हाजो। आरो नै मुंखौल' आं बे जाबाय रोनसुन्द्रि केसेटनि आरो गोबां दङ ओरैनो आरो बेखौबो आं एसे खिन्थाखानोसै डक्टर भुपेन हाजरिकानि बिखा दोब दोब बुब्लियाव जा बिटिसिआव हाबलांबाय बे बिटिसिनि जाबाय आरो दा जा हाबाखै बे बिकेडब्लिउएसआव थानो हासिगोन होननानै मोनसे थिरांथिनि लामायाव फैगासिनो दङ होननानै जों मिथिनो मोनदों। जिहेतु इउबिपिअ आरो एबसु दाख्लैसो थांनाय सानसो सिगां जिहेतु धर्ना खालामदों गामि थाबैनो सोसननांगौ दा नोंथांमोननि बिबानाबो बेयाव गैयामोन नोंथांमोनाबो मोनसे ससियेल अर्गेनाइजेसन नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन नोंथांमोनाबो बाहागो लानांगौ नङा बिथांमोननि एजेन्डाया बिटिसिनि थाखाय जोंनि एजेन्डाया बिटिसिनि बायजोनि थाखाय जोंनिया गोसोआ मा जोंनियाव बिटिसिआव जुदि हाबाबा जों बिटिसिनि बाहेरायाव जों लागोन जोंनि एजेन्डाया बि आबसु इउबिपिअनि एजेन्डाया मा जों मिथिया बिथांमोननि एजेन्डाया बिटिसिनि आन्दाराव सोसननाय जोंनि एजेन्डाया बिटिसिआव सोजायैफोरखौ जों बिकेडब्लिउसिआव लानाय दा बेखायनो जोङो बिथांमोननि जा नाजानाय बे नाजानायाव जोङो हेफाजाब दङ जोङो थाबैनो जों डिसिसन नांगौ जे थाबैनो जुदि बे बिटिसिआव हाबनाया जुदि हाबोबा थाबैनो बेखौ फोजोबनानै दा जोंनि बिकेडब्लिउसिनि थासारिखौ थि खालामनो थाखाय जों नाजाबोदों। जिहेतु हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों बिटिआर एकर्ड खालामनायाव जायफोर दङ बिथांमोनाखौसो नारथ्रोहरदों बिथाङा बिटिसिनि एकर्डआवसो बिथाङा गोसो होगोन बिटिआरनि एकर्डआव बिथाङा गोसो होआ बेथ' सैथो बाथ्रा एक्सुवेलि जा बिथांमोना एकर्ड खालामनानै लाबोदों बेवहाय हाग्रामा महिलारि बिथांनि जा मावनांगौ बे मावनांगौ नङामोन दा प्रमद बर' बिथांमोना आबसुजों लोगोसे एक्स एन डि बि बा गासिबो ज' खालामनानै जितु बिटिआर सुक्ति खालामदोंमोन बे सुक्ति मर्मे बिटिआर दैदेनगिरि बिथां प्रमद बर'जों लोगोसे आबसुफोरा बे खामानिफोरखौ मावनानै फोजोबनांगौमोन दिनै 5 बोसोर जालायलांबाय रायजो राजाफ्रा अतिस्थ' जाबाय जेबो इमप्लिमेन्टआव खालामनो हायासै बे बेलायाव बेखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जिहेतु हाग्रामानि सुक्तियानो बिटिसि बिथाङा बिटिसि सुक्तिनि दारैनो बिटिसिआव थानाय बर' रायजोफोरनि लोगोसे बिटिआरनि बायजोआव थानाय बर' रायजोफोरखौ बिथाङा समानै नोजोरै नायहरदोंमोन आरो बिथाङा बिटिसि सुक्तियावबो दङ जे सिमा बारायनाय खोथाया बिटिसि सुक्तियावबो दङ बिटिआरआवल' नङा हे मर्मे बिथाङा लासै लासै खामानि मावलांदोंमोन आरो बिथांनि जा खामानि मावनाय बे खामानि मावनायफ्रा एस्टाब्लिशमेन्ट जायो थाबैनो एस्टाब्लिशमेन्ट जानानै थाबैनो बिथाङा फोजोबो बिटिसि सुक्तिखौ एकर्ड खालामनायनि 6 माह उनावनो बिथाङा बिटिसि सुक्तिनि प्राय 90% दफाफोरखौ बिथाङा इमप्लिमेन्ट खालामनो हादों नाथाय दिनै बिटिआर एकर्ड जा खालामदों बिथांमोना 5 बोसोरावबो माने 30%बो बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै बिथांमोननि सुक्तिखौ दा बेवहाय डिफारेन्स दङ हाग्रामानि बुंनाय खोथा आरो बिटिआरनि सुक्तिनि खोथा गोबां डिफारेन्स दङ प्रमद बर'आ फैलार आंथ' फैलार होननानै बुंनो सानो मानो होनब्ला फैलार नङामोनब्ला बिथांखौ रायजो राजाफ्रा आरोबाव खेबसेबाव भट होनानै दैदेननानै बिथांनि बिटिआर सुक्तिखौ गनायदों होननानै जों फोरमान जागौ नाथाय जों नुनो मोनदों रायजो राजाफोरा बिथांखौ फेजेनबाय माने बिटिआर सुक्तियाव रायजो राजाफ्रा गनायनाय गैया माने गोसोआव सन्तुष्ट गैया बे खोथा
50 लाख लाबाय थानानै बिथांमोना मानो एन्जयमेन्ट खालामबाय थाखो हाग्रामानि बुंनाय खोथा आरो बिटिआरनि सुक्तिनि खोथा गोबां डिफारेन्स दं प्रमद बर' फैलार आंथ' फैलार होननानै बुंनो सानो मानो होनब्ला फैलार नङामोनब्ला बिथांखौ रायजो राजाफ्रा आरोबाव खेबसेबाव भट होनानै दैदेननानै बिथांनि बिटिआर सुक्तिखौ गनायदों होननानै जों फोरमान जागोन नाथाय जों नुनो मोनदों रायजो राजाफोरा बिथांखौ फेजेनबाय माने बिटिआर सुक्तियाव रायजो राजाफ्रा गनायनाय गैया